मानगोनां रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै माबायदि जानानै दं? बिथांनि केसआथ' बिदि आन्डार ट्रायल केस गैला सिबिआइ केसनि जिथुनिखि भार्डिक्ट होनानै दोनदों बेखौ जों सुप्रिम कर्टआव जिथुनिखि आपिल खालामदोंमोन बेखौ रिजेक्ट खालामना दोनदों। नेक्स्ट जों नाजासिगोन, नाजानायनि उनाव मा जायो। रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय। बे समाव रायजो राजा नोंथांमोन जे जोंहा दाख्लै बावैसो 35 सोद्रोमा जे गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझार कर्टसिम जे लाबोबाय, दा बिनि सिगां जोंहा फेरेंगा सार बिथाङाहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे एनडिपिनि गासिबो केस नांनानै थानायखौ एनआइए केसखौ जे सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोगोन। एनआइएनि केसखौ जोङो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटसिम लाबोनो हाबाय आरो स्टेट गभर्नमेन्टआ बावैसोनि गेजेरावनो मोनफ्रोमबो केसफोरखौ डिस्ट्रिक्ट वाइजआव बेखौ ब्रेकआप खालामनानै राननानै हरजोबसिगोन। मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा सुप्रिम कर्ट हाइ कर्टनि फैसा गासैबो खामानिखौ जोंनि सरकारानो मावगासिनो। लाबोखांनायनि उनाव जे बेखौहाय डिस्ट्रिक्ट वाइज ब्रेकआप खालामनानै राननानै होगोन। दा थारैनो नोंथांमोन आं बे भिडिअ'आव बुंनो सानदों जे जोंहा आरोबाव जे दाख्लै बावैसो 7 एनआइए केसनिफ्राय जोंहा उदां जाबाय। दा बे 7 एनआइए केसनि उनाव आरोबाव दा जे जोंहा 2 बारग' एनडिपि बिथांमोनाहाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय दा जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना दा एनआइए केसनिफ्राय उदां जानायनि लामायाव आरो बिथांमोननि केसा दा डिस्ट्रिक्टआव फैबाय, स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआव फैबाय, ब्रेकआप खालामजोबनानै डिस्ट्रिक्ट वाइज राननानै होबाय। दा गासै नोंथांमोन जोंहा 52 जन सोद्रोमा जेलाव थानाय जे एनआइए केस नांनानै थानाय जे जोंहा दङ। दा बिनि बेलायाव जोंहा माखासे दा एनआइए केसनिफ्राय बारग'बाय आरो माखासेया दासिमबो बारग'वाखै। दा बिथांमोना डिस्ट्रिक्टआव फैनानै दा डिस्ट्रिक्ट कर्टआवहाय दा जुजिगासिनो दं। दा थारैनो नोंथांमोन आं बिनि गेजेरजों नैबे सावरायनो सानदों जे जोंहा एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सार, दा बिथांनि बादै जेबो दासिमबो खौरां गैया। दा रायजो राजा नोंथांमोन जे रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनायनि बाथ्राबो बुंदोंमोन जे इएम रन्जित बसुमतारी बिथाङाहाय। रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाया दिनैनि नङा, हाग्रामायाबो सिगांनो गेलेबोदों आरो बै हाग्रामाजों थाफानानैनो अनजलि दैमारियाबो गेलेदों। अनजलि दैमारियाबो दाबो बेखौनो गेलेदों। जोंनि रायजो राजा नोंथांमोन बावैसो सिगां जे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा खौरांगिरिनि सिगाङाव जे बुंदोंमोन जे रन्जन दैमारि सारनि केसखौ लानानै आरो बेजोंनो लोगोसे गोबां जेलाव थानाय जे केदारफोरनि सायाव बिथाङा बुंदों जे रन्जन दैमारिनि केसनि सायाव जे बिथाङा जे सान्ति सुक्तिनि सिगां जे जेल जाखानाय जे जेल जानाय जे हमजानाय चार्जसिट जाखानायनि थाखाय बे बिथांनि केसखौ कर्टआसो बिथांनि केसखौहाय डिसिसन लानो हायो। कर्टआसो बिथांनि केसखौहाय आयेन बादियै कर्टनि गेजेरजोंसो बिथाङा दा रेहाय लानो हागोन बा उदां अख्राङाव फैगोन। প্ৰাক্তন NDFBৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ। কেইটামান 7-8টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি কৰাৰ আগতে চাৰ্জশ্বিট হৈ গ'ল। সেইকাৰণে সেই গোচৰকেইটাৰ ওপৰত সিদ্ধান্ত কোৰ্টে ল'ব পাৰে। दा बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो जे गोबां जे एनआइए केस दङ जे सेन्ट्रेलनिफ्राय बेखौ स्टेटआव लाबोबाय। दा थारैनो बिथांमोना राजखान्थि गेलेदों नामा जोंनि रन्जन दैमारि सारखौ लानानै? दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय आरो बावैसो सिगां समाव गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां रायजो राजा बिथांमोना जे बुंदों जे सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जे रन्जन दैमारि सारा जे दासिमबो उदां अख्राङाव जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हायाखै। दा बिसोर दुखुनांथाव आरोखि जे जोंनि बर'नि जारिमिनाव बिथांनि जे हियारिंआ फैगौ डिसेम्बरावसो जे बुंदोंमोन डिसेम्बराव जागोन। दा आरोबाव दा नैबे बारग' एनडिपि जाय एनआइए केसआव गोग्लैनानै दं गासै 52 जननि गेजेराव गासिबो सोद्रोमाफोरनि जे केसा जा उइथड्र जानायनि लामायाव फैगोन बेयो सेप्तेम्बर दानसिमावहाय। दा सेप्तेम्बर दानाव जोंहा बिसायख'थिसो गोलैहैयो। थारैनो जों बुंनो हागोन आरोखि बेवहाय जे जोंनि राजखान्थि दोलो दैदेनगिरि बिथांमोना बर' हारिनि गासिबो लिडार दैदेनगिरि बिथांमोना जों बुंनांगोन आरोखि दा जाय राजखान्थि खालामदों बिथांमोनखौ जों रायजो राजाफ्राबो मोनथिखायो आरो दासिमबो सिगांनिफ्रायबो आरो दाबो रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेगासिनो दं।
जोंनि लिडारफोराहाय नोंथांमोन, जायनि जाहोनाव दासिमबो रन्जन दैमारि सारा जे सुक्तिनि उनावबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। दा बिसोर दुखुनांथाव बाथ्रा। आरो नोंथांमोन, रन्जन दैमारि सारनि सिबिआइ केसआनो दाबो जोबाखैनो। रन्जन दैमारि सारा सिबिआइ केसआव दासिमबो दङ। सिगां समाव बुंदोंमोन जे रन्जन दैमारिया सिबिआइ केसनिफ्राय उदां जाबाय। दा बेफोर बाथ्रा दा मारै बेयाव सिखांबावखो? जे सिबिआइ केसआनो दासिमबो रन्जन दैमारिना जोबाखै, दंबावो। दा जों बुंनो हायो नोंथांमोन जे रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाया 100% जोंनि बर' हारिनि लिडारफोरा गेलेगासिनो दं आरोखि। हारिनि बिर जोहोलाव फ्रिदम फाइटार, दा बिथांमोना जे जोंनि बर' हारिनि थाखायनो जिउ बावनो जे दावहायाव ओंखारदोंमोन। हारिखौ जे बुहुमाव सिनायथि होनो जोंनि बर' हारिखौ जे आदा रायजो बड'लेण्ड नांगौ। बे बड'लेण्ड मोनोब्ला जोंनि हारिनि राव, कालसार, हारिमु गासिबो थांनानै थागोन। दा बिनि बेलायाव बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन, जे बिथांमोना हाग्रायाव थांदोंमोन, जुजिदोंमोन हारिनि थाखाय। नाथाय जे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो जे दासिमबो बिथांमोना जोबथेसारनिफ्राय गबोआ। दा गोबां जोंहा बारग' एनडिएफबि जेलाव दंबावो। आरो जोंनि बर' हारिनि जे लिडारफोरनि गेजेराव बे रन्जन दैमारि सारनि खोथाखौनो जों बारा खोनानो मोना आरोखि। दा EM रन्जित सार बिथां बुंनाय बायदिब्ला, दा बिथाङा बुंदों जे डिस्ट्रिक्ट वाइज ब्रेकआप खालामबाय, जे स्टेटनिफ्राय लाबोनानै आरो बेखौ सिगां सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै स्टेटआव लाबोबाय, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज ब्रेकआप खालामबाय। दा बे लेखायै दा बिथांमोना माखासे जोंनि बे बिथांमोन सोद्रोमाफ्रा गावबागाव डिस्ट्रिक्टआव सफैजोब्बाय आरो गावबागाव एरियानि कर्टआव दा बिथांमोना जुजिनांसिगोन। दा सैथो बाथ्राया बेनो नोंथांमोन, रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि गेलेनाया सैथो। दासिमबो रन्जन दैमारिया जे जोबथेसारनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो रन्जन दैमारिनि केसनि फाइलफ्राबो दा रेजिगावसो दं माखासे। जों बेखौ दा खोनानो मोनदों आरोखि नोंथांमोन। डिसेम्बर दान फैयोब्लासो दा बिथांनि केसा माब्रैहाय, दा बिथांनि खाफाला माब्रैहाय, बिथाङा दा उदां अख्राङाव फैगोन ना फैया, दा बेखौ मोनथिनो मोनगोन। दा आं नोंथांमोन बिदिखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै जे रन्जन दैमारि सारखौहाय जोंहा उदां अख्राङाव लाबोनांगौ। जे जोंहा जोंनि बर' समाजावहाय, जोंनि बर' हारियाव जे सान्थि लाखिनो सानदोंबा, जे रायजो राजाफोरखौहाय, रायजो राजाफोरनि गोसोखौहाय, अब्ला जोंनि गासिबो जेलाव थानाय दैदेनगिरि जे हारिनि थाखाय बिथांमोना सोमावसारदोंमोन, रन्जन दैमारि बिथांमोनखौ गासिखौबो उदां खालामनांगोन आरोखि। उदां अख्राङाव लाबोजोबनांगोन। अब्लासो जोंनि बेहाय सान्थिया एसेब्लाबो फैगोन, सोलायनाया एसेब्लाबो फैगोन, उदां अख्राङाव फैजोबनो हायोब्ला। दिनै स्पेसियेल NIA केसनि 02/2001 जाय बिथांमोना गोबाव सम गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दङमोन, बिथां नितुल दैमारि आरो बिष्णु नार्जारि, बिथांमोनखौ दिनै तेजपुर कर्टआव लाबोनाय जादों। बिथांमोननि केसा धेकियाजुलियावमोन। दा धेकियाजुलिनिफ्राय बिथांमोनखौ दिनै बे तेजपुर कर्टआव लाबोनाय जाबाय। दिनै फार्स्ट प्रडिउस जोंहा एडभकेट हिसाबै बिथां A.K. भट्टाचार्यनि लिडिंआवनो दिनै जोंनि एडभकेट कनकन कलिता बिथांमोना नुजाफैदों। आरो बिथांमोननि केसखौ गासैखौबो बिथांमोनानो टेक अभार खालामजोबगोन। आरो नेक्स्ट बिथांमोननि डेटआ 16 जुन 2025 दिस मान्थ। स' मिजिंथिदों 16 थारिखखालि बिथांमोननि जे हियारिं बे गमामायैनो जाहैगोन। आरो 14 दिननि गेजेर गेजेर बिथांमोननिया जागोन। दिनै थांनाय 20 मेआवहाय क'क्राझारावहाय जादोंमोन। दा दिनैहाय तेजपुरावहाय जाबाय। बिनि गुदियावनो जाहैबाय जोंहा जोंनि बिटिआर हालामनि मानगोनां दा चिफ प्रमद बर' सारा गोबां जोंनि रिकुवेस्टखौ, खावलायनायखौ बिथाङा गनायनायनि लोगोसे राङारि अनसुंथाइ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो गासैबो बिथिङाव नायनाय जादों जोंनि XNDB-नि मेटारफोरखौहाय। बेजों लोगोसे जोंहा मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो मानगोनां EM रन्जित बसुमतारी सार, बिथांमोननि गासैबो हेफाजाब मददजोंनो दिनै जोंनि XNDB-नि गासैबो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै मावनायावहाय जोङो सक्षम जादों। आरो जोङो धन्यबाद होनांगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर। मानो होननानै बुङोबा जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो नारसिनबोबाय थादोंमोन। जोंनि गोबाव समनिफ्राय दुखु खस्थ'जों थानांनाय जोबथेसालियाव जेसेबां जोंनि XNDB-नि लोगोफोर दं, बिथांमोनखौहाय बख'नायनि थाखाय जोङो XNDB वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जोङो नाजाबाय थादों गोख्रोङैनो। आरो जोंनि नाजानाया सान हर सोलिबाय थागोन बिथांमोना जेब्लासिमनाखि गवा। थिग बेबायदियैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दं। आरो जोङो आसा थिदों
थाबैनो बिथांमोना उदां अख्राङाव जोंजों फैफानो हागोन। सेन्ट्रेल जेलाव दासिमबो एसे दंबावो, मानो होननानै बुङोबा डेट अनुजायैसो लाबोनाय जायो। नै दिनैबो डेट गोनांखाय बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय। आरो जोंहा 3 तारिखआवबो मुसलपुराव दंबावो, 4 तारिखआवबो बिश्वनाथ सारियालाव दंबावो। दा बेबायदिनो डेट अनुजायै बिथांमोनखौ लांबाय थागोन। बेनि अनगायै दैमारि सारनि सायाव औ, बिथांनि केसा जोंहा सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि डेटआ फैगौ सेप्तेम्बर दानावहाय जागोन। बिनि प्रसेसआबो सोलिगासिनो। थांनाय दानफोरावहाय एसे फासयनाय जादों। दा सेप्तेम्बर दानावहाय जोङो मिजिंथिदों गासैबो पजिटिभलि जाजोबगोन। खुलुमबाय। दिनै NIA केसनि सानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि बे तेजपुर CJM कर्टआव लाना फैदों। बिथांमोना NIA केसनिमोन सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेट गभर्नमेन्टआ आसाम स्टेटनि सिङाव लाबोनानै गावबागाव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट जजनि आन्दाराव केसफोरखौ बिसार खालामनाय जागोन। बेनिखाय सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनि सिङाव लाबोबाय आरो गावबागाव जिल्ला हिसाबै जोंनि तेजपुरनि सानै बिष्णु नार्जारी आरो नितुल दैमारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर CJM कर्टआव लाना फैनाय जादों। दा सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेटआव केसफोरखौ लाबोनायनि थाखाय जों मानगोनां जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानिसिम रोजा रोजा साबायखर होदों आरो हम मिनिस्टार राजनाथ सिंह बिथांमोननिसिमबो अमित शाह बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो मानगोनां जोंनि BTCनि CM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। मानोना बेफोर केसा दिनैसिम हयथ' बिसारनि जितु प्रक्रिया जायाखैमोन, बेखौ आसाम स्टेटनि सिङाव लाबोनानै दिनै जज कर्टनि आन्दाराव बिसारा जागोन आरो जों मिजिंथिदों थाबनो केसफोरा माने जोबगोन, निष्पत्ति खालामनाय जागोन, सेटेलमेन्ट जागोन आरो गासै NIA केसनि जायफ्रा NIA केसाव दङमोन बिथांमोन गासैबो उदां अख्रांनि सिङाव फैनो हागोन, बेखौ जों मिजिंथिदों। आरो गासैनिबोसिम जाय बिथांमोना बे केसखौ लाबोनो थाखाय सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेटआव लाबोनो थाखाय जि खामानिफोरखौ मावनानै होबाय, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै साबेसेसो दंबावो दा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय? गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव आरो खैजन दंमोनलाय? 4 तारिखआव आरो माबा लाबोगोन, बिश्वनाथ सारियालयाव 7 लाबोगोन आरो बाक्सायाव 7 लाबोगोन। बेखिनियानो दङ आरोखि। मानगोनां रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै माबायदि जानानै दं? बिथांनि केसाथ' बिदि आन्डार ट्रायल केस गैला। CBI केसनि जिथुनिखि भार्डिक्ट होनानै दोनदों बेखौ जों सुप्रिम कर्टआव जिथुनिखि आपिल खालामदोंमोन बेखौ रिजेक्ट खालामना दोनदों। नेक्स्ट जों नाजासिगोन, नाजानायनि उनाव मा जायो। 2/21 এইটো কেছটো NIA কোৰ্টত চলিছিলে আৰু চৰকাৰৰ এপ্ৰুভেল হৈ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ এই কেছটো ট্ৰেন্সফাৰ হৈছিলে। সেই হিচাপে এটা কেছ আমাৰ তেজপুৰত ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে। সেই কেছটো ইয়াত ছেশ্যন কেছ নাম্বাৰ 97/25 হিচাপে এই কেছটো ৰেজিষ্টাৰ হৈছে আৰু সেই কেছটো এপ্ৰুভেল হৈয়ে ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছিলে আৰু এই কেছটো ইয়াত চলিব, যিহেতু অফেন্সটো ইয়াত হৈছিল। নামবিলাক ক'ব লাগিব নেকি? আৰু বিষ্ণু নাৰ্জাৰী আৰু নিতুল দৈমাৰী কেছটো যিহেতু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈ ট্ৰেন্সফাৰ হৈ আহিছে NIA কোৰ্টৰ পৰা, ইয়াতে চলিব আৰু কেছটো ইয়াতে চলিব, তেওঁলোকে ইয়াৰে জেলতে থাকিব।